प्रकाश ब्र आरो अफ्रि ब्र नोंथांमोन सानैया गावजों गाव खोथा बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामगासिनो दङ। नाथाय दिनैहाय अफ्रि ब्रआ सरि बुंफिनबाय। नाथाय प्रकाश ब्रआ अफ्रि ब्रखौहाय सरि होनफिनगोन ना होनफिना बावसो मोनसिगोन खोथाया। नाथाय नोंथांमोन सानैया जुदि एक्स एनडेबि जाय मानसिया फाग्ला जानानै लामा लामा थाबायदों बिथांमोना फाहामथायसो होनांगौ। माबा मोनसे खोथा लाबोनानै 17 बोसोर माबा 16 बोसोर माबा 2 बोसोर बिदि खोथा नोंसोर बायबाय थानाय जायाखैथ'। नोंसोर नुदोंब्ला फाहामथाय हो नुदोंब्ला। आरो नोंसिना साबस्क्राइबारा बिराद बुरजा। नोंसोर इउटुबनिफ्राय थाखा मोनो, फेसबुकनिफ्राय नोंसोर रां मोनो। नोंसोरनि साबस्क्राइबारा बिराद बुरजा। जुदि आंनि साबस्क्राइबारा जुदि बिदि नोंसिनि बादि मोनब्ला ना सेस। आरो प्रकाश ब्र आं नोंखौ फंसे खोथा आं नोंखौ बुंनोसै। सिगां समावहाय नोंखौ सासे बिर बादि मानियोमोन दै। नों जे बिराद भिडिअ बानाय बिराद जों पाब्लिकखौ मदद खालामदों आरो सहाय होबोदों आरो हेल्प खालामदों। आरो बै समावहाय नोंनि भिडिअआ कमेन्टआ ओरैबादि मोजां कमेन्ट फैयोमोन। बा दानि नैबे कमेन्टआवहाय ना ओरैबादि मानिबा बोरमानि माबानि मोखां, मोसौनि माबानि मोखां, मानसिनि माबानि मोखां, सोदोब मोजां मोनसेबो गैला, कमेन्ट मोजां मोनसेबो गैला। नों सिगांनि बादि नोङो जाफिननो हायोब्ला जाफिन ब्र, मिथिबाय दा। आं नोंखौ गाज्रिबो बुंनो थाङा। नाथाय नोंनि बे कमेन्टआव सेक्सनाव हाबनानै जुदि नायोब्लाना कमेन्टआ नोंनिया माने मोनसे मोजां फैला। सिगाङावहाय बिराद मोजां कमेन्ट फैयोमोन। आंबो नोंखौहाय सेलेक्ट खालामोमोन सिगां समावहाय। नाथाय दानि नैबे कमेन्टनि सायावहाय आंबो दुखु मोनो। नाथाय प्रकाश ब्रआ माने बिदियाव आगान सुरखो आरो माने दा बिदि बुंजाखो आं बिदि सानो आरोखि ना। आरो दा नै अफ्रि ब्रआ दा नोंनावहाय सरि बिफिनबाय। आरो नोंबो जाहाथे अफ्रि ब्रखौहाय नोंबो सरि होयो। आरो जाहाथे जोङो जाहाथे नोंसोरथ' आंनिफ्राय नोंसोरथ' सिलायना देरसिन जाबाय ना। जाहाथे नोंसोरो जेसेबांखिनि इउटुबारफोर दङ बिथांमोनहा जाहाथे मोनसे टिम बानायनानै सोरबा फाग्ला सोरबा फाग्लिफोरखौहाय जाहाथे मोनसे शिक्षा होनो हायो, थारमाने फाहामथाय होनो हायो। बेखौ आं लुबैयो। नोंथांमोनहा जाहाथे बिदिनो मावलांगोनखौ आङो मिजिंथिबाय। आरो अननानै प्लिज मिलायलायनानै जाहाथे जोङो मोनसे टिम बानायनानै जोङो सोरबा फाग्ला जानाय, सोरबा फाग्लि जानाय, सोरबा लामा थाबायनायफोरखौहाय जों जाहाथे मोनसे फाहामथाय होनो हायो। बेनि थाखायनो नोंसोरनिसिम मोनसे रिकुवेस्ट खालामहरबाय। आरो खालामनो हायाबा खालामनो हाया सिदा सिदि बुंहर, हायोबा हायो बुंहर। थारमाने मानि थाखाय होनोब्ला थारमाने गुबुन जाथिफ्रा नुवाखै माबादि फाहामथाय होयो। दा बेबादि आंबो जाजानो लुबैयो आरो जाबा हामगौ लुबैयो, जाबा हामगौ सानो। बास आंनि बुंनांगौआ बेल'। आरो सोरबा मोजां मोनदोंबा थुख्लायना हो। बेटाखौ मोनथारदों। बाय बाय, टेक केयार।